माख्रादैयानो भबिष्यतआव बै जोंनि एसे साहा सानजाहानो सिसुवारि ओनसोला मा जानानै थांखो नोंथांमोनानो मिथिखागोन एमएलए बा एमसिएलएआनो गासिबो ज' जाय जानानै हरबजारा आरो लन्थिबारि नैबे চাওকচোন নদীটো একেবাৰে বছৰে পানী উপৰি ক্ষতি কৰি আছে তাৰ কাৰণে ৰাইজে মিলি बे दिनैहाय जा नुसखौहाय जों मानि थाखाय लिंहरनाय जादों बेहा अनेक खारन दङ जों बेखौहाय सिगांनिफ्रायनो जे मोनथिनायनिफ्रायनो जों बेखौहाय जों होबथाबोदों बेखौहाय जों न'आवहाय सोङालासिनो जों गामियाव सोङालासिनो तो हाई जिस पहले सबसे हमको उसको मना किया था उसको लौकी खाने के खाने के भी हमको राइज भी उसको हमको पहले से हमको मना किया उसको रोक किया माखासे हाखौ सरकारनि मानसिया माखासे बहाय कोअपारेटिव प्रोजेक्ट बहननो खामानिखौ आवगायगासिनो दङ नाथाय गामि दरनैनि मानसिया बहुत असुबिदानि थाखाय दैमा खाथि हिसाबै बे हाखौ गोदो ससियेल मण्डल सिंहुआ जरिब खालामना होलांखानायखौ अब्लाबो रायजो राजाया बेखौ भबिष्यतनि थाखाय गाव गाव थांना थानायनि थाखाय बेखौ जेबो खथि खस्थ' खालामनानै लायाखै जोथोन लानानै दोननाय बे हाग्राखौ सिफायनायनि थाखाय जोंनि गामि दरनैनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारदों हाग्राबारि ओनसोलखौ जुदि भबिष्यतआव सिफायोबा रायजो राजानो थांना थानायनि खुनु राहा बा निरापत्ता गैया नाहर सोनाबहा साइडआव बेनो गोदोनि माख्रादैनि दैलामनि रुगुङा आरो खोला ओनसोलाव नाहरदो गासिबो रायजो राजा दं अब्ला बेखिनि हाग्राखौ सिफायनानै जुदि माबायोबा धंस खालामना लायोबा रायजो राजाया खुनु निरापत्ता गैया बहा थां संसार जानायनि दैया हाबगोन सोर मा खालामनो नागिरदों बेखौ जाबाय माखासे जोंनि बे ओनसोलनिनो लिडार दुलाल बसुमतारी बिथाङा बे खामानिखौ मावनो आखायाव लागासिनो दङ माखासे गिदिर गोलाव मानसियाबो बेवहाय हेफाजाब दङ बे खामानिखौ मावनो थाखाय बेखायनो बे हाग्राखौ सिफायनो बेखायनो जोंबो रायजो राजा जानानै जों खावलायो बे हाग्राखौ जेन अननानै सानजाहा बारा गोजान गैया दै होमबा जोंबो बेबायदि जायोबा उनाव रायजो राजानि थाखाय मा राहा खालामना होगोन सरकारा जोंनि थांना थानायनि थाखाय जुदि दैमाया जुदि फैथारोबा भबिष्यतआव बेखौ प्रटेक्सन होनायनि खुनु राहा निरापत्ताखौ मोनस्लाबनाय नङा बे हाग्राखौ सिफायबा बे हाग्राफोरखौ जों मालाबाबो सिफायहोनो हाया अननानै सरकारा बुजिनानै जेन' रायजो राजानि थाखाय मोजां खामानि बा राहा खालामना होयो जोंनि बादा होनायखौबो मानियो बेसे गुवार बे हाग्रायाव अनुमान 200-250 बिगानि जागोन नामा बेखौ सिफायनायखौ फ्राय बिसोरो माखासे जोंनो क्लियार होआखै जाहाथे बिसोरो 250 बिगा ना 300 बिगाखौ बिसोरो दखल खालामनानै बेवहाय प्रजेक्ट खालामनो नागिरदों फुख्रि जावगोन अबा फुख्रि जावबाथ' आरो बेवहाय आरो मा रायजो राजानि निरापत्ता थानो माखाया जुदि बायसान्स जुदि फैयोबा बे फुख्रियाव जुदि उल्टा खुन्दा जानानै दैनि लामा लायोबा होमबा रायजो राजाया थांना थानायनि खुनु राहा गैया जेन सरकारा जोंनि होबथानायखौ गनायनानै लायो आं बेखौनो खावलायो रायजोनि जानानै नोंथांमोना थांदोंना थाङाखै सरकारनिसिम दा जेबो खालामनाय जायाखै माने बिसोरो होआ होननानै थासेयावबो बिथांमोना जर जलम बेखौ रायजोफोरनि गेजेराव फैनानै बहुत तो हाई जिस पहले सबसे हमको उसको मना किया था अभी वो खेती करेगा ये खेती तो ऐसा बोलेगा वो लोग तो ऐसा बोलेगा उसको सब सामान को छापा करेगा तो उसको खेती बनेगा देखो इसे करने से क्या होगा उसको नदी नाला के साथ में ऐसे खेती करने से कम होगा वो जंगल काट गया इसलिए नदी आ गया इसे फूल इसे बच गया खेत अंदर क्या हो गया खेत अंदर क्या अभी गवर्नमेंट से माटी भी देने नहीं सकता जानानैहाय दिनैहाय बहाय माखासे मानसिफ्रा माखासे लिडारफोर दङ बिसोरो बे हाग्राखौ सिफायदों बिसोरो मा मावनो नागिरदों जों बाराबो मिथिया खिन्थु बिसोरो 250 बिगा हा नांगौ होनदों खिन्थु जों 250 बिगा हायाव दिनै जुदि सिफायजोबोला माख्रादैया खाना माख्रादैया हाबहांहां जानानै दं जोङो बिनिखायनो जों बे हाग्राखौ माख्रादै प्रटेक्टनिसो जों दोनदों दानि इंले गोबावसै
दिनै बेखौ सिफायोला बै सिसुबारि बायदि आरो जाबावगोन ओरै गेजेर गेजेर हाबखावो दैया बे जुदि हाग्राया बायनांगौला ओंखायनो जों सोरखारनिसिम जों बेखौनो खावलायो जाहाथे बे हाग्रा सिफायनायफोरखौ सोरखारा जेन' होबथायो जों सोरखारनिसिम जों बेखौसो खावलायो आरो जाहाथे सिफाया बे हाग्राखौ दिनैहाय बेवहाय जयन्त साराबो फैदों नायफैदों ओमफ्राय गावबो उसुबिदा मोनलांदों आरो दिनैहाय फेरेंगा सार बेबो फैदों बियो बुंलांदों जाहैबाय दहाय 35 बिगाखौ मावथोंसै होननानै खिन्थु 35 बिगालाबो बेयाव मावजाया बेखौ मावोब्ला बिसोरो उनावबो मावलांगोन बिसोरो सिङावहाय आन्डारस्टेन्डिं दंजोबखायो ओंखायनो जों टटेलि जों होआ दा जोङो मोननै गामिजोंहाय करबजरा लन्थिबारि जानानै जोङो बेखौनो अबजेक्सन होदों जाहाथे मावा जों सोरखारनिसिम जों बेखौनो अनुरद खालामो जाहाथे बे हायाखौ जेन' सिफाया आरो जेबो मावा बेयाव जोङो सिरस्थाय जोंनि गथ' गथायफ्रा बेयावनो थांनानै थानांगौ ओंखायनो जों बेखौहाय बे हाग्राखौ जों दै प्रटेक्टनि थाखायसो जों दोनदों बेखौनो आङो सोरखारनिसिम आं खावलायो सिगां समाव बिथांमोना गामियाव रायलायफिनाखै जे जों बिदि मावगोन होननानै बिसोरो माखासे आन्डारस्टेन्डिं सिङाव माखासे लिडारफोरखौहाय थिनहरदोंमोन खिन्थु लिडारफ्रा बे खामानिखौ मावाखै आरो रायजोफोरजों रावजोंबो रायलायाखै आरो जोङो बुंदोंमोन जेनेरेल मिटिं ला खिन्थु जेनेरेल मिटिं लायालासे बिसोरो मावथाबनोबा नागिनो सोरबा पुलिसखौ लेंहरनो सोरबा फरेस्टखौ लेंहरनो सोरखौबा लिडारफोरखौ लेंहरनो बेबायदि खालामफैनानै जबरदस्ति मावनो नायबाय थायो आरोखि दा जों बेखायनो खावलायो जाहाथे बेफोरबायदि सिगि सह जोंखौहाय खालामदों दिनै बै दहलाफारानो जोङो हानि लेखा जाबाय होनदों जाजोबखाबाय दा बेखौहायबो बिसोरो बुंदों जाहैबाय बे हानि लेखा मोननाया बे खामानिखौ मावहोआला बे हानि लेखाखौ सिज खालामनानै लायबाय बेफोरबायदिबो खोथा बुंलाबायदों आरो खिन्थु बेबायदि जानो नाङा जोंनि जाम्बा जाम्बिफोरखौ दम होनानै मा मोनो सिगि सह खालामनानै मा मोनो जोङो दानि सोरखारा जाहैबाय हाग्रा सिफायनायफोरखौ बादा होदों खिन्थु बेवहाय नुदों जाहैबाय हाग्राखौसो सिफायफैदों माखासेफ्रा जोङो बेनिखायनो खावलायो बे माखासे हाग्रा सिफायग्राफोरखौ बे सोरखारा जेन अननानै जाहाथे बन्द' खालामनानै दोनो नङाबा बेसेबांसो न'खर खहा जागोन बेवहाय मेक्सिमाम ओरैहाय मथा मथि 50 घर दङ बेबायदि ओमफ्राय ओरैहाय दङ जाहैबाय ओरैनो 60-70 ओमफ्राय बेबायदिनो लाइन ओरैहाय धंस जालांजोबगोन आरोखि गामि मोननैजों जोंनियाथ' 200नि एबाब दं ओमफ्राय बिसिना मथा मथि 70 बेफोरबायदि दं आरोखि डिपार्टमेन्टजों रायलायनायाव मा बुङो डिपार्टमेन्टआथ' मेलायनानैसो माव मेलायाला दामाव होननानै बैसोरखौ बुंखाबाय डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा मोजां मिटिं खालामनानै सावरायनानै मेलायनानैसो माव नङाला दामाव माबा मोनसे रिएक्सन जायोब्ला उसुबिदा जागोन होनना बुंदों आरोखि आरो जयन्त साराबो बुंलांदों दिनैहाय माबा मोनसे मिटिं लाग्रोनानै सावराय बेबायदि खोथाखौ बुंलांदोंमोन सारा ओमफ्राय खिन्थु बेबायदि लास्लामालासे इसोर मावलाबायनाय आरोखि